भिडिअ खिथर जानायनि सिगां मोननैसो बाथ्रा खिन्थाग्रोना लानि जों दाख्लै करामराव थांदोंमोन मंगलबारै जों बेलेग लामाथि थांनानै मेन फिल्डआव हाबनो जा इनो मेन बाथ्राया उनाव बेलेग लामाथि थांनाया इथिं करामर थांनो हायो खिन्थु जों थांनाय लामाथिं गेटखौ खुलिना दोनदो जों थांनो हादिया करामर ओइ मेन फिल्डआ लासै अब्लाबो नै भिडिअखौनो इन्जय खालामदो 같은 징하우서 나의 발랑 와우 दैमा जिं मा दैमा इयो मा दैमा मिथिया मायबा दैमा नैया अन्थाइ ओरै देख्रुबो दा जोङो नै जिं थांगासिनो दोङो करामर लोगोफोर दानिल'सो मोनसे भिडिअ एन्ड खालामबायमोन टंलायाव आरो दा जों टंला टाउननिफ्राय फैनानै मोनसे सापात बागान एन'का गोदोर नुदों नै सिदा थांबाय थाबा करामर नै सापात बागाना एन'का गोदोर अ माय गड ओइ खमसे खम जोङो बाहाय गोजान फैबाय 2 किल'मिटारसो एन'का सापात बागान नुदों ना अ माय गड मा बुंनो जायगाखौ नायनानै मजा नांदों नैया सब सापात बागान दा भिडिअखौ स्टार्ट खालामनो आखायाव लालायबाय जेनेबा दा जोङो करामर थांसो नायदो आरो माबायदि जायो भिडिअ आं जेबो मिथिया नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ आंनि दा जों थांसै थौ नै लोगो दोङो इथिं आंनि इनियाव दा थांगासिनो दोङो जों करामराल'सो नायलांबाय दा भिडिअखौ बहुत धामाका जागोन करामरा ओइ गुलरसि एकदम बहुत मजा जागोन आंनि नैबे भिडिअनि इन्ट्र'खौ डाइरेक्ट करामराव होगोन नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ बहुत धामाका जागोन खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल करामर सापात बागान गेजेरनिफ्राय नोंथांमोनखौ आंनि नैबे गोदान भिडिअआव स्वागतम जनायबाय माने खुलुमनाय जासिहरग्रोबाय फार्स्टारावनो नायलांबाय दा भिडिअखौ बहुत धामाका जागोन ओ कि मजा बे नैया गाइस इफोर दैयाव फैनानै एकदम बाय शान्ति फ्रेश हावा मोनबाथाय बाय गाहाम नाङो अ भाई सापात बागान एन'का ग्लां गुवार नैथिंबो अ माय गड इबेथ' टेलारसो आरो दंबायो जों करामराव अ मेन फाइनाल डेस्टिनेसनाव मोनहैबा दंबायसो अ माय गड माबोरै नांदों बहा फैना एकदम दा जोङो ओजों जागायाव मोनहैग्रोनोसै गोसोखो गाइस नाय मा बुंनो लागा बाथ्रायानो गैया बेफोरबायदि जायगायाव फैबा अ माय गड वाव ओइ नै आदैफोरो एन'का मजा नैथिं खिथुयो वाव एन'का मजा नांदों दे बिदिब्ला करामराव लोगो हमगासिनो बाराद्राय गाबला खमबा भिडिअ खालामद्राय जागोन वाव मा भिउ नायनो नोंथांमोना फैबानो जाबाय टंला करामराव फैबाथाय बेफोरबायदि भिउ नुनो मोनगोन नोंथांमोना वाव नैथिं माबा फिसा सक बारबाय बै सिङाव इनाव नैबे मोनसे दलं मोनदो बेखौ बारनानै थांबाय थानि गुगोल बाबानियाव नायगासिनो जोङो जोंनि ना दाउफ्राम नैबे अ दाउफ्राम ओइयाव दाउफ्राम नैया वाव मजा एकदम वाव एन'का मजा जागा बे करामर वाव भेरी नाइस कम से कम नै भिडिअ 25 मिनिट 20 मिनिट जानानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोब अब्लासो जोबोद मोजां नांगो अ माय गड मास्टार्स बादि न'खरुना एन'का फ्रेश हावाना मा बुंनो सापात बागान दैथिंबो एन'का बारा स्रो बार फ्रेश नै खाथिजों दैमा दोङो नैबे भिडिअ 20 मिनिट 22 मिनिटबो जानानै नोंथांमोना नायलांजोब अब्लासो जोबोद मोजां नांगोन आंनि गोसोआ आरो नोंथाङा जुदि आलासि नायदोंबा लाइक मोनसे खालामना हो प्लिज अननानै लाइक करामर थांगासिनो दोङो
सान्दुं गोसायाव लाइक मोनसे खालामना होबा बोरै जानो थ' दा बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था लामायाव लोगो मोनगासिनो जोङो माने नैफोर गोदै न'आव थांनो लुगैयो आरो आं बै गोदै पाहार थांनो जना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी परदेसी तेनू जरा जिस्म का शौक नहीं दिल दीवाने तेनू बेवफा का रोग नहीं कुड़ियों दा मेला कुड़ी नाल तेरी मौज नहीं तू ही है रब तुझे रब की कोई खोज नहीं जान मेरी जानी पर जानी मैनू छड़ना नहीं आनी तेरी याद हर दफा कौन समझ आए जब टूट जाए साए हाय रब जब हो दा मायबा मोनबाय नैखो बारग्रोदो बारनो दा पाहारखो रोमै रोमै नुहुरबाय माय गड रोमै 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 इथिथौ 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 ओं इथिंनोखा रोमै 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 नै जों ओइ सकखौ मोनसिदोंमोन इयाव इनो दलंखौ बारबाय बारनानै नै बिथिं फैबाय नैखिना लामाया मामोन नैबे दा ससे ब्लक मोनदों माने घुराय फैथारनानै करामरनि मेन पाहारखौ नुबाय अ माय गड पिटि गड अ माय गड नाय गोदै जाबाय दा मोनसेल' आर'ज दे भगबानाव अखाया हानाङा इनो बास अखा हाबाथाय सब बरबाद इयाव बेगाव जाग्रा ताग्रा लाना फैबाय सकनिफ्राय इयाव दोनलांसै आरो ओमफ्राय इमारजेन्सि जाबाय दा खैथा जाखो दा 12ता 26 जाबाय 12ता 26 बेनि उनाव दा जोङो टंला हरथालांगोन देसानि लोगो लाहैयो माबानियाव हारसिंयाव अ माय गड पिटि गड आंनि खुगानिफ्राय वाव ओंखारदों वाव बेनिफ्राय बेलेग एख' गैया एलावदों माजों एल'नाय पाहारखो मानो बिसिनि गोजौ जानाय पाहारा वाव वाव WOW वाव आंनि खुगानिफ्राय मोनसेल' बाथ्रा WOW वाव अ माय गड जेरैबायदि नुदों आंनि बेयावनो बेनिफ्राय आंनिया 12 मेगापिक्सेल बेनिखायनो मोजां नुवाखै भाई ग'प्र' बाथाय मोजां नुगौमोन अ भाई Oh my god एरैबायदि मोजां ना जागाया नैबे जेनेबा टेलारसो दा जागा मोनयाखै अ भाई खत्म वाव बिसोरनिया दासो माइखौ गायहांदो आरो दैखौ आलिथिंनिफ्राय लाबनानै दासो माइ गायदो बाय माइ गायबायनो गायफ्रामजोबाखै आरो बाय आद्रा दोङो खोथिया फुनाय बुस्थुआ दैखौ इसनिया पाहारनिफ्राय लाबोनो गोनां जायोना आलि ब्रेनानै दब्लायखौ फिसा खालामनानै गायनो गोनां जादों जोंफोरनि गोदै नङा आरो प्लेन जागानि फैसा पाहारनि खोथा मा बुंनो दा होननाय गोदै जाबाय ओमफ्राय बेयाव पाहार आरो पाहारनिफ्राय सापात बिलाइ खासुदों मानसिफोरा जि बरा थान्दा हावा फैदो दोमैलु बोथोराबो नैया बिसोर माने बि ओरैनो थाबाय थायो जों खानसेयानो इयाव जागाव खानसेया थाखाय बिसोर बेयाव नै बेथिं आरो माखरय बागान सिगांथिं पाहार अ माय गड पिटि गड खत्म मेन जागाव थांनो हागोन ना जों इखिसो हो बेथ' जाबाय दा सोंनि र' माने सापात खायै दा रेस्ट टाइम जादों बिथांमोननिया अ माय गड फिल्डआव थांगासिनो करामरनि नंगौना नङा जों मोजां मिथिया दा मिथिया नैजा एकदम मा बुंनो बाइक माने गोजान जाथारगोन आरो अ माय गड थान्दा नांहांदो एकदम मा बुंनो
माने मा जादों सिगांथिं लोगोफोर माने सापात बागानाव सापात खानायफोरा माने बुंदों इखि थांबा मोनो इखि थांबा मोनो इखि थांबा मोनो इखि थांबा मोनो होननानै नैयाव सोंबाय फाइनाल मोजांखे नैथि थांबा मोनो इखि थांबा मोनो दा 2 तारिखसो लानि फिल्डआव मोनहैगोन ना मोनहैया खुनु पात्ता गैया जिखुनु जाया सापात बागानाव भिडिअखौ ब्लगखौ बानायगासिनो जोङो सापात बागानाव फैनाय न'का मोजां नांदों जे इथिं खाथिफोराव पाहार दङ आरो बार स्रो स्रो एकदम मजा नांदों मा बुंनो आरो ओइ सिगांथिं ओरैनो इथिंनिफ्राय फैदो ओरै पाहार दोङो नाय गारि फैनाय थांनांगौ गोदै मोनदों अ भाई जोबोर मोजां नांदों माने मा बुंनो जोबोद दुखु थांनाय लामाया एकदम हांखाया नैथिं नंखाया लामाया आइ उनथिंसो जोंखौ थगायना हरदों मानसिफोरा गेट बन्द ओइ गेट बन्द थानाया थगायाखै गेटआ बन्द खिन्थु जों नै सापात बागान गिदिर फैबायमोन फैनानै नैयाव थाबाय इथिं लामाया बुहुत गाज्रिखा एकदम नंगौ नंनाया इथिंबो मोनहैयो जों न' इथिंबो मोनहैयो मोननाया बुहुत गाजान जागोन होमबाबो दुखुबाबो मा जानो नैयावनो बेसां इन्जय बेसां थान्दा बार फैदो नै पाहारनिफ्राय पाहारसानिफ्राय नै नै लोगोआ पाहारसानिफ्राय थान्दा बार फैदो इनि नैथिं दासो गारिदो सापात बागान लांदो सापातखौ माने नैनिफ्राय खायै सुयै लांगासिनो आरो बेलेगाव मौ लांदो ओजों माबायाव लांदो जों खिन्थु बुहुत मोजां नांदो दै जायगाखौ फैनानै खिन्थु मेन दुखुआ दा मा जादों मेन दुब्लियाव थांनो हादिया बेनो मेन बाथ्राया दुब्लियाव थांनो हानायबा जोबोद गाहाम नांगौमोन मा बुंनो आरो दा उपाय गैया ओइ नंगौ नामालै इथिंनो नैथिं पाहार दङ जि बरिया थान्दा फ्रेस माबा बायदि खिन्थु नेट मोनसेबो मोना बेनो मेन प्रब्लेमा मोनसे बिपद आफद जाबा नेट मोनखानाय नङा इयाव बेनिखायनो बाय मोजाङै फैनांगोन दा जों खानिल' फैदो थाव गारियाव थाव सोखादो जों टेनसन गैया बाय जों सिगांथि थांना फैनाय दोंमारोबा जुदि फाइनेल जायगायाव जुदि मोनहैमारायबा अ माय गड जेरैबायदि मोजां नांगौमोन माने मा बुङो खाथियाव पाहार दङ नै खाथियाव पाहारनिया नैथिं बारा स्रो स्रो फैदो खिन्थु बाय सिगांलासो थांना नायै मा दङ मारो सिगांथिं दानि जे गारि गंसे फैदोंमोन माने लामाखौ नायनो नंगौ गोदैबो नांदो माने फिल्डआव थांना नायबा बाय मोजां जागौमोन नै जों करामरनि मेन फिल्डआव जायगायाव खिन्थु जायगायाव थांनो हायाखै मेन खोथाया बेनो जायगायाव थांना नायबा बाय मोजां नांगौमोन आरो तेरी बातों की प्यारी सी मीठी सी खुशबू में लेके साथ में मुस्कुराता सा नींदों से ख्वाबों से पाहारा जि मजा नांदो बे दुखुनि बाथ्रा फिल्डआव थांनो हायाखै अब्लाबो बन्द फिल्डआ अब्लाबो नैयावनो इन्जय लाबाय आरो मा बुङो ओइ अखा थाइफ्रिदो जों नै सापात बागानफोरा जोबोद समायना ओइ खाथियाव आरो नै पाहार दङ ना नै पाहार दङ जोबोद समायना थांनि र' हायबाय अले राबाल माने करामराव जों फैदो फैनाया खिन्थु फिल्डआ बन्द बै फिल्डआव थांनाया इयाव हाबनो थांनाय माने फिल्डनि थांनाय गेटखौ बन्द खालामना दोनदों बेनि थाखाय जों थांदिया ओरैनो नै पाहार जिं गिदिंबाय नैफोर सापात बागानफोरथिं गिदिंबाय आरो बुहुत मजादों खिन्थु जायगाया नोंथांमोना खनसे फै जिथिया मा होनोमोन गेटआ खुलिगोन अब्लानिया फैबानो बाहाय साबसिन जागौमोन जों आरो जों टंलाव फैनायखाय फैखाबाय डाइरेक्ट मा बुंनो मास्कखौ बख'नि दानिया ससमा लालायनि र' मादै ससमा लाना ब्लग बानाय मादै नांदो मा गथुरुला नै करामरनि सापात बागानाव एकदम दोंगासिनो पटक थिखांग्रो दोग्रोना माबा माबि खालामगासिनो खिन्थु मोनसेल' बाथ्रा जे दा फायथ' नाङा माने गेटखौ खोलै ना दोनदो गेटखौ थिखांबासो जों थांनो हागौमोन फिल्डआव खिन्थु थांनो मोनदिया फिल्डआव बाहाय दुखु जादों अब्लाबो खुनु दुखु सुखु गैया जि फ्रेस हावा नैथिंहाय नै पाहार नै एकदम नै सापात बागान गोजा सब मा बुंनो आंनि खुगानिफ्राय एख' बुंलाङा बाथ्रायानो गैया बाय सिगाङाव आरो मोजांबावगोन बाय सिगाङाव नोंथांमोननो खिन्थिगोन बाय सिगाङाव नोंथांमोननो दिन्थिबावगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ बुहुत धामाका जागोन मा बुंनो आरो फिल्डआवथ' थांनो हादिया होमबाबो नैयावनो फुल इन्जय खालामबाय बाङाय थान्दा बार जाबाय आरो ओमफ्राय जाग्रा लाबोदों बेखौ जाबाय जानानै थांगासिनो जोङो दा ओजों टंलायाव इसानि आलासिनि न'आव थाहैदोंसै
भिडिअखौ माबायदि नांखो नायनानै प्लिज अननानै कमेन्ट खालामना खिन्थाहरनो दाबाव आरो नेक्स्ट भिडिअ धामाका भिडिअ लोगो मोनगासिनो दङ खिन्थु दिनैबो धामाका जागोन भिडिअआ फिल्डआव थांनो मोनबाय खिन्थु फिल्डआव थांनो मोनदिया गेटआ खुलिना दङ नोंथांमोना फायथ'नाङा दा जोङो बेलेग लामाथिं फैनानै नैफोराव दंफायो दा नैफोर सापात बागान गेजेराव दंफायो नोंथांमोना दा जुदि करमर फैगोन होनना सानदोंबा फायथ'नाङा मानो होनबा फिल्डआ गेटखौ दान्दाखौ खुलिना दोनदो गेटनि दान्दाखौ दा माखाय जों दा न'आव थांसै बेनो आरो दिनै दा जोंसे भिडिअखौ जुदि नायना मोजां लाइक खालामनो लादो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो ला आरो बेफोरबायदिनो धामाका भिडिअ नुनो मोनबाय थागोन